फिसा हौवाजों हाबा जानायखाय रानि जाबाय गावखौनो सानबाय नङासै नोङो? नोंसो बिदि सानदों जानो हागौ आयै, नाथाय आं बिदिखौनो सानफेराखै। नों मेहेरनि आइ आरो आंनिबो। दा बेखायनोसो आं नोंखौ मोजाङै रायलायदोंमोन। जोंखौ गनायदो आयै। बेहायनो नोंनिबो मोजां जोंनिबो मोजां। जोंबो खुसि मोनगोन। मेहेराथ' जोबोद खुसि मोनगोन। आरोथ' नों बुंबाय थायोना बे मानो न'आव थाङा? थांगोन बियो, नों जुदि जोंखौ मोजाङै गोसोजों गनायोब्ला। बाथ्राफोराथ' जोबोद गेदेर जाबाय नङासै? नोंखौथ'। आरे साहा गुदुंखौ मानो बिदि बरबाद खालामनो नागिरदो? आरोथ' बिहामजोनि मोखाङाव। बेथ' मोनसे क्राइमसो जाबायना? नों बेयाव? औ, आं बिदिनो जेराव मेराव नुजाहैलाबायोलै आन्टी मा होनबावनो। ओमफ्राय बेहायबो एसे हाबा जानो फैदों आं अमा बेदर आराम बरियानो एकदम जेराव हाबा माबा माबि थायोना बेहायनो थुनथुलि। ओइ गथ' बेहाय नों मा खालामफैदों आरो बे जोंनि गेजेराव मानो फैदों नोङो? आरे आं गेजेराव फैयाखैथ'। ओमफ्रायथ' नों मा खालामनो नागिरदोंमोन? जेबोथ' नङा। आंथ' बेवहाय। आन्टी नों मा साहा गुदुंखौ गारनो नागिरदोंमोन बिहामजोनि मोखाङाव? आरे हाथरखि बे नोंनि आइखुनजा नोंखौ बिदि खालामनो नागिरदोंमोन। आंनावथ' फनाथ' दंखायो नालाय 100 डायलखौनो खालामसै खोमा आङो। नै बेफोरबायदि जेबो नङा हा। बिहामजोआलाय आंनो साहासो होफैदोंमोन आरो आङो साहा लोंनोसो नागिरदोंमोन। बोरैबा फिस्लायदों आखाइया। आन्टीयाबोना जायगायानो थगायथारो माथो। आं मैगं थाइगंजों नुथारबाय गावखौ माबा बिहामजोखौ बिदि। नों जेबो मिन्थिया, आं बिदि जेबो खालामाखै नङाना? आरो नोंलाय मा होननो? बे आंनि बिहामजो, आं आंनि बिहामजोजोंसो रायलायदोंमोन। थुनथुलि आं थांनोसै फैदो। र'ना हाथरखि एसे माबा मोनसे बाखि दंबावो। आन्टी एसे फिलिंसखौ नोंथ' मिन्थिनांगोन ना माबायदि मोनो? आरो साहा गुदुंनि मजाखौ लादोना आन्टी लादो। मिन्थिनांगोन ना माबायदि? रोङाबाबो एसे फिल खालामदो दे। ओइ गथ' सोरनो लायो आंखौ बिदि खालामनो? खामजोब्बाय आखाइया। बारा मोजाङानो आन्टी। सोरनोलाय हो सोर? बुङोब्लाथ' आं बारहुंखासो, माब्लाबाबो खिन्थानानै फैया। आं जाबाय थुनथुलि। बेसेबां सिख्ला देनानै बुरिलायना बिदि जाबावो? दोस। आरे हाथरखि नों मा गसंना नायबाय थाखोहाय? मलमफोर लाबोला नामा आंनो हा? लायनि आयै र' लायनि। साला आंखौसो बिदि खालामदो? नोंसो एसेबां दं? सोर नोंलाय? मायाजों टक्कर लादों नोङो? आइदै मा एसे खर' गिदिंखोब्रा आंखौलाय? दहाय बे गयानो थिग नङामोन बे। एसेबां खर' गिदिंजोब्बाय आंखो। आयु बिमाबो थैसिगोन खोमालै आङो। फाग्ला एसे फेबाय नालाय आङो। ओइद बेबो बहा थांखोब्रा? आयु जालालै जाला। दासो एसे मोजां मोनबायलै। डेन्जार बोरैबा मोनखाबायमोनलां। दासो एसे मोजां मोनबायलै। मुनुसमायाबो बेयावनो दंखायो माथो। एबार बाथ्राखौ लगायनोसै आं बिनि बिमाखौ। मानोथो जेबो बुंबावनो? लोगोफ्रा खि बहा थानायमोन नों? ओमफ्रायथ' नोंखौ बेसेबा मिस खालामदोंमोन आङो। I love you baby। सरिलै थुनथुलि। आइदै फाग्ला मानसि साला नाया हौवानो। ओइ आं जेबो साला। या ओइ नोंखौ नङामोन दे, नोंखौ नङामोन सरि। मानसिखौ अब्लाबो नों जायखौ बेखौनो हाथरखि सानलाबायनोसै आरो साला हाथरखि फाग्ला। ओइद लाजिबायलै आङो। एसे खाथि खाला सोरगिदिं मोजांबो नायथारनांगौ। नोंनालाय मा एसे माबा बांद्रायना नोंना मेहेर? बे आंनि गोरोन्थि नङालै थुनथुलि, नोंनिसो गोरोन्थि। आंहा बेखौनो माबा हाथरखि नंफ्लांलाय लांबायना। ओइ जाम्बा हाथरखि नङा आङो। मानसि फाग्लालै नोङो। आंनि रुमाव रावबो फैखाया नालाय हाथरखिखौनो सानबाय आंहा।
दे जाबाय आं नोंखौ माबा मोनसे बाथ्रा रायलायनो फैदोंमोन नोंजों नंगौ नामा मा बाथ्रा बेलाय बाथ्रायाथ' एसे सिरियासलै नों दसे थानानै बायहेरायाव फैदो दे दे आवसो फाग्ला मारलै मानसिया ओमफ्राय हाथरखिबाबो बिदि खालामगौमोन आरो आयु हाबाब लाजिथाराबो ओइ मोजां जायासैलै बियो आंलाय हाथरखिखौसो नंदोंमोन आंनि दाय गैयालै बेबायदि हाबफैलाबायजायो नामा सोरबा गावनानै जाखायाखै ओमफ्रायथ'बा मा बाथ्रा ओंखारलायखो आयु मेहेर ओइ नङा खोमालै मा नङा जाखो ओमफ्राय नै आइया ओंखारनो थिनदों नोंखौ दा दसे थाना आलासि फैनो नागिरदोंना जागोन दे ओमफ्राय आथिं आखाइ सुबाय ओहो माबा दसे थानानै मा जादों मानसियानो गोलोमफ्रुजोब्बाय नङाथ' बहा गोलोमाखैथ' नुदों माथो हनै जेबो नङा दे माथो ओमफ्राय बांसिननिफ्राय बांसिन समायनासो नुग्रा जाबायलै नङा माथो नंगौब्रा नै गड प्रमिस ना अबा थगायसोला फाग्लाखायावनो रासिन फाग्ला जाबावसिगोनलै आङो आंनि हिनजावसोथ' बेलेगथ' नङा होमबाबो आइजों थांसै आङो नाङा थाङा अबखालि आइ माबा आलासिनो आं बिदि थाबाय थाब्ला हामा मोनगोन ना ओमफ्राय मानसिफोरालाय मा सानगोन मेहेर आलासिफोरा मोनथिया थांनो मोना गोसोसो आयु हाबाब ओरै फै मानसिया फाग्लासोहाय मानसियानो मा फुननाय जाखो बियो पाउडारानो दंजोबथारो नै मोखाङाव इस माथो जाखो दे ओमफ्राय आंनि पाउडारखौ फुगारना होग्रा नों दंखायोना आजां गाजांनो ओमफ्रायथ' माबा मेहेर नोंथ' आरो जेरावबो दायो थांखाथ'लाना बोरैथो थांबावनो दे आलासि गोनाङावलाय ओमफ्रायथ' आइया बुंबाय खि जेरावबो दा ओंखारसै होननानै दे होमबालाय आंनि बिहामजो गोदान नायनोनो माने नोंखौ आरो बेखायनो थानोसै आरो माथो अखासो हाबावबायलै नै आयु सना दाथ' रावफोरखौनो नागिरना मोनासैलै आङो नोंखौ आरो तारिफ खालामनो अबाव मा बुङोथाय नोङो मा खालामनो गोसोआनो फाग्लाबा आंनि नंमारगौलै बेबि मोनथिगौ दा रियेलसो आरोना बेफोरो थेवबो मानोबा बोरै जाखो नंलायदोंलै आङो एकदमबारे आलदाना फिलिंफोरानो ओमफ्राय नोंनि अननाया बिदिनो थाबाय थागोनथ' ना आंनि निसा खानायथ' नङा मा मा निसा जाखो बेलाय हो सोर फोरोङा नोंखौ बेबायदि बुंनो आं बुंदों हो आं बुंदों नङारा माने आं होनबाय आरो मा नङारा बेलाय निसानो साला दिन थागोन माने गाबोन थाया बेबायदि सानदो होमबालाय मानो लाखो आं नोंखौ गोदाव सोराव बुंलाबाय थानाङालै जागोन दे आं ओरैनो होनदोंसो दा बेबायदि गोसोआव लाबोनो नाङा बुजिबाय बेबिलै आं नोंथ' मोनथिखायोना मोनथिया नङा गासिबो होमबा जोंनि कन्डिसनखौथ' मोनथिखायो नों माबायदि जानानै थांखो ओमफ्राय बेबायदि बाथ्रा दा बुंसैब्रा गोसोआव दुखु मोनलायलाङोना नोंखौ थगायनांगौबाना फाब नांथों दे आङो एथ' इसोरखौ साखि लानानै बेबायदि नोंखौ लाबाय आं बेबायदि बुंजाबा बोरैबा मोनोना निसा साला नोंनि फिसायखौ एथ' बेबायदि दासानद्रा सोरबा नोंखौ माबा बुंदोंबा आंखौ बुं औ जागोन दे थांदो अमा बेदर लायलै जानि आङो गावनि हाबामालाय मा जादोंरा जागोन आं थां आंबो ना अमा बेदरखौ जानानैनो होनि र' लायनि दे थाथ' सानजों बैयाव जिरायनानै माबानोसै अमा बेदर जाहैनोसै थिगखौनो बुंदों नोङो मालायफोराल' मानो रंजानोब्रा जोंहा सानैजोंसो रंजानांगौना जोंनिसो हाबा जोंहा रंजायाबा मा जागोन मालायफोर रंजानायखौल' नायबाय थानोसै बेबायदि नङाना मेहेर माबायदिथो होमबालाय बुजायदो जिउआथ' एसे सोलायनाया सोलायबाय नाथाय आंनि बे जिउ मोनसेयाव माबा जानो बाखि दंबावोथाय नुनो आरो जियानो जा आंनि बेबियाल' आंजों अराय जिउ थाबाय थादोलै
लाइफटाइम लाइफलाइन आंनि गोसो आंनि माइ हार्ट माइ जिउ ओरैबायदि फिदाना सना सिमां मोथां जेरावबो नोंखौल' नुथारथोंलै जायखि सोरबा हाथरखि फाग्लायानो होना मानो उफाय गैयाना नोंनि फिसायाबो मा जाखो आसोल दाथ' ओमफ्राय हेपिसैना जिउआव ओइस आदा एसेयावसो बासिबायना नङाबाथ' नोंथ' बाजिसो खालाम थांगासिनोमोन दाथ' बुजिबायना हाथरखिनि बेसेनखौ जियानो जा आं जोबोद मोजां मोनदों जे नों हाथरखिखौ गनायफिनबाय मोनथिगौलै आदा आंसो मोनथिगौ आं थारखौनो बुंगोन दे बिराद बोरैबा मोनथारदोंमोनलै आं मोननाय नंलासो सानबायमोनलै गोसोआव बोरैबा गिनाय फैदों आंखौ फंबाय आरो लाइफआव मालाबाबो बेबायदि दा खालामसै मिथिबाय नोंना खाफाल मोजां जे नों बेखौ मोनबाय दिनै नङाबाथ' खायसे थार मोजां मोनब्लाबो माथो आसखान्दासो जानानै थायोलै जेब्लायबो हाथरखिखौ खुसियै लाखि फंबाय जे नोंनि जिउआव राय बेबायदिनो जोंबाय थाथों आरो नोंसिनि संसारा आलो गोजोनै मोजाङै थांथोंसै नाथाय आरो आंनि बेवाइखौ दुखु होनांगौबा मोनगोनसै दे जागोन दे आदा नोंनो आंखौ बुबानो जाबाय एबार आंजों जुदि माबा मोनसे गोरोन्थि जायोना डाइरेक्ट आंखौ बुबानो जाबाय खोथा होखाबाय आं नोंखौ उफ एकदम फिदालै सयथिबो बबेहायथो दोनखुमाबावनो दे आं नोंखौ आंनि बिखानि अनगाथ' बहाय थाबावनो बेबि आयौ मासेबां समायनाखालै मा नायबाय थाखो नोंलाय दासो बिसोर सानै गथ'खौ एकदम स्रां मोनथारबाय आङो हाबा जानानैसो आरो सानैजों जिबायदि समायखादों ओरैनोथ' बुंनोनो नांखाला इसोरनावबो बेखौनो आरज गाबो आङो जे नोंसिनि जरिया जेब्लायबो बिदियैनो थाबाय थाथों बेनोबा नोङो गुबुननि जानो थांगासिनोमोनलै जेराव नोंहा खाफालाव आंजोंसो लिरनाय दंखायो बेबि ओरैनोबाबोथ' आंनिखाना आंनिमोन आंनिखा आंनिनो थाबाय थाखागोन दा खुसिब्रा खुसि माबायदि जानो आरो ओमफ्रायथ' नों दाना आजिखालि नायनो बासिना आंखौ सानसेल' जाथारदों हाबायानो ओमफ्राय दाना नायनो बाबायबो आरो गावनि बेबिखौनो गावनि फिसायखौनो मा होनबावनोथाय आयु हाबाब मेये एकदम खुसिफ्राबो बबा दोनगोन बबा मागोनसो जाखाबाय खोमादां न' सोर जि बुङो बुंबाय थादोंलै आंनि नोजोराथ' नोंनिफ्रायनो थांनो नागिरलालै बेबि जानला मोनला जेन नुफेराखैसो आंखौ औ होमबाबो एसे माने मा होनो बेलेग जाबायना नै आबा मेये ओमफ्राय आलासियाथ' गोबां फैबावनांगौ दङहाय माखासेयाथ' नै फैबाय थांबाय आरो बिदिनो थाथ'नांसिगोन नोंसोरो औ दे जागोन दे जुरि मम नै ओमफ्राय आबौ दासो जि समाय मारदोंहाय सानैजों इस नंगौना आबै या सयथिबो बेबि काजल फुननो ना फुनाखैलै नोङो नांलाया दे फुनबाबो जायो जायो नामा नोजोर नांगोन बोरैबा हाबाब आफासोना हानोनिनो जाखाबाय आं हालासैहाय गथ'खौनो आरो जिबायदि खुसि थादो सानैजों रावनिबो नोजोर दानांथोंसै जेन नै आबै नोंसोरबो बुंबाय थानाब्रा नोजोर नांगोन ना आरे आबैमोन एसेबां मुस्किल मोननाय खोथा मालायबा मालाय मा बुङोहाय ओइ सान नोंलाय गाबगोना गाबा हो आरे जेनेबा नोंबो नोंनि मोजां मोननाय आरो मोननायखौ मोनाब्ला ओइ बेबो सोंथि जायो नालै ओइ जोंना सोलियोरा दे खिन्थानाय गाबालै मानो गाबनोब्रा काश्मीरियारा साबास एकदम स्ट्रं जा सोरखौबा मोजां मोनबाना एकदम लानानैसो मानिखानाङो मिथिबाय नाथाय मोनबासो दा ओमफ्राय सोर नागिरगोन बेखौ सिन्था खालामनाङालै नोङो मानो खालामनो बेखौलाय सानसेना मोननांगौ दंबाना नांथा नुंथा एकदम सौग्राव सौसि खिंख्रा खिंख्रि माबा जेराव मेराव थांला थांसि गोजौ गाहाय जेरैथिंबाबो मोनखायोलै थोद आरो नोंबो
आमफ्रायथ' जायखि जेरै माने जेनेबा दा आरोना साननानै ला सोरनिबा एक्स जानानै दङब्लाबो मोननांगौबा मोनखागोन आरो नों बेखौनो। बाब बेबायदिसो आरो होमबाथ' मोनथिजोबथारो नोङो। ओमफ्राय नों आंखौ बावनाङा दे, जोंहा लोगोजों लोगो हामा। दस्राखौथ' मानो नागिरबावनो, आंथ' नोंखौनो मोनखाबायना। वाव, जि मोजां समायबाय सानैजों। हनै आबै, मिरजों हाथरखिखौथ' जि मोजांसिन नुबावबायसो। औहाय आबै, मोजाङानो जाबाय दे ने? ओमफ्राय आंखौसो मा सानगोनबा बियो? नोंनिफ्रायबो अकेयानो जागोन होनना मिजिं थिबायलै आङो। मानोना गोसोआनोथ' मानिखालाना। मोनथिगौ आइया बांद्राय माने एसे थङालि मोनो, नाथाय आं फसायखाबायलै आयै बेखौनो। बेबायदि जिरायबाय थानांगौबाबो खम मुस्किललै हाथरखि। जिरायाबा हाबा जाबाय नालाय उफाय गैयाना, आलासि बुजायनाय थानाय माबा थानांगोन। औ थानोसै आरो माथो। दे आफा, हाबाया जिउआव खेबसेल' जायो मोनथिबाय? आरो बेबायदि आलासि बुजायनाय बेफोराव थानायफोरखौबो बानो नाङा। जागोनलै आयै, नों दंखायोना आरोथ'। आंथ' दङ र', आंथ' मोजांसिन मोनबावगौमोन नोमाया जुदि नोंसोरखौ मोजाङै मोजां बेवहाय फैना आशिर्बाद होनायबा। दाबो दङ, ओमफ्राय नोंसोरजोंसो मा मोजांखौनो रायलाया, आशिर्बादबो होनो गोसो गैला। औ आयै, आंबो हास्थायदोंमोन आइखौ। बेनि आशिर्बाद गैयाबा जाया नामा आयै? थाथों, गावसो होनो गोसो गैया दा। जेला फिसालाखौ गोसोखांगोन अब्लाना फैगोन र'। दा बेबि जायखि देनाङानो जाया मानो, जायखि जेखि जाया मानो। जोंना फिसालाया दासो समायबायलै ना एमि। औ सोरां, बांसिन समायबावबाय हाथरखिखौ मोननानै। जोंनियासो जाफुङासैलै। आंनाथ' जिउआनो जोबखाबाय सोरां, थांनानै दंब्लाबोथ' आरो मा। नोंनि सोराङाथ' दाबो गोसोजों दङना, माखौ सिन्था खालामदों नोंलाय? समालाय सोलायजोब्बायना सोरां, गोसोजों थाब्लाबो मा जानो। थेवबो मेहेरनि खुसियावनो खुसि जानानै थानोसै आङो, जे बिसिनि साननायासो जाफुंबाय। जेब्लायबो आशिर्बाद थासिगोन ना जोंनि। मानो थाया जानो, जेब्लायबो। बिहामजो गोदान मोननायनि मोनसे जे एकदम फिलिं फैयोना, माबोरै फोरमायबावनोथाय? मेहेर, बाथ्राया ओरैबायदि आरोना। नोंनि हाबानि अमा बेदरखौबो दोखो जाबायलां। औ, आंनि हाबानि अमा बेदर जे गोथावाथ' जाखागोन ना। ओरैनोथ' बेदरखौनो गासिखौबो जाजोबखादोंलै आंबो। अमा बेदर होन, दाउ बेदर होन, आरोथ' गोथाव जाया मानो जानोरा, आदानि हाबाबाबो जाखागौमोन ना आंथ'। नोंना मोजां जाबाय दे मेहेर, ओमफ्रायो बोरैबाबा। दे नेक्स्ट बाराव एबार नोंनि हाबाखौबो मोनजाथोंसै थाबैनो। ज' माथो राजधानि एक्सप्रेस बायदि थांनो नागिरो नोंलाय? एसेबां बिदि हथात जाया नङाना? इस, डायलगाबो लाजाखायालै। आमफ्रायथ' मेहेर हौवा गोदान जानानै खम खोथा ओंखारसोयो हो? थैगोनसोहाय आइदै। खोथाफोराथ' बहाथो जोबबावनो। आराम मोननायखौ मोनब्लाथ' बिदिनो जाखायो खोमादां ने? मालायखौथ' मिथिला, आं हले बिराद हेपि ना। जागासिगोन दाथ', दे मोजां। ओमफ्राय नै मेहेर, बाथ्रायाथ' ओरैबायदि नङा होमबा दाथ'? बानलुखौ एसे गोसा मोनजाबानो जानाय बायदिखौनो मोनो आं बेदरफोरखौनो। आरो नै दाथ' नों हाबा जाबाय, दा बेखायनो आलथुब फालथुबनो माबा बेखौ सानलाय, बैखौ सानलाय, ओरै थांलाय थांलायनो। दा नैबे गोसोफ्रा बिदि जानांला आरोना, नोंनि फाग्ला गोसोखौबो एसे हमथादो। ओइ, बेबायदि जायो नामाब्रा? जायालै। आरो बे गोसोखौ ना एकदम थांबाथाय थांबा ओरै सिद्दाल' थांबाय था आरोना, बे सासेजोंनो। आरो नोंहा मालाय बायदि दाजा दे, माबा गुबुनखौसो फसायनाय, गावनि थाखानानैनो बिदि दाजा हो। दै बेफोरखौबो बुंलायनांगौना, मोनथिखायोरा आसोला। आंथ' गैखालाना, सासेनिल' जाखाबाय। बेखायनो बुंदों आङो। मानोना नोंनि नोमा खानाय गोमोआना थिग नङा मेहेर, आरो बे नोंखौ हाथरखिनिफ्राय गोजान खालामनो हागौ। आथ' गोरलै गोसोना, माब्ला मा फिस्लायो सोर मोनथिनो। माबा होनदों? नङा, ओमफ्राय रायलायनांगौ दं होननाया दा आलासिफोरजों थाग्रोदो, ओमफ्राय दाहाय खिन्थानोसै आं दे। औ दे जागोन। ओमफ्राय बांद्राय मोद्लाबो जानांला नोङो दे। नंगौ नामा? आं मोद्ला नामा? मोद्लि साला। ओइ जोंगोरलि, आंखौ आरो मोद्ला दा बुंसै। नै, नोंखौ मोद्ला होनाबा माथो बुंगोन आंलाय? एखमबा समाव नोंनि आखलफोरानो लाजायाना, बेखायनो बुंजाबाय आंजों। आं मोद्ला नङा, नोंसो मोद्लि, नोंसो फुदलि। नुदो नामा नों आंखौ? नुनांगौ मा दङ, मोनथिखाजोबनाय जोंफोरा आसोला। नै नोंनि मोनथिनाया मेद साला। गावल' हिनजाव
godan munnaga ji duga biayu habab. Hayu na maang jing he. Hayablani be mau jibun ditindlia hayu, kachiba hayu. Ai shun mau jibun di bau shi tut. Nai mau jiba ke mau ji sang ma bachunan go batek tam tamam ka. Tuntuli nei shi. Chala tu chipagla. Malai nung buja dusani ba fagli. Jagan na he. Ang jana mana rauni ba fagli jian ngana. Nai ge nung malai de. लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्लाबो मोजां मोनाखैब्लाबो नोंथांमोना खिन्थाहरलायदो ओमफ्राय बयनिसिमबो थेंक इउ आरो मेयरनिफ्रायबो लाभ इउ ओमफ्राय मेयर आं आरो गाइसमोनाथ' नोंसोरखौ आशीर्बाद होखाबाय दे दा नोंनि सायावसो बियो नों माबायदि दैदेनलाङो जागोन थुनथुलि जागोन र' आरे थुनथुलि आलासि गोनाङावलाय नों आंखौ बहा लाना फैखो दे बे हाग्राबारियाव नाय मेयर नोंजों खोथा दं होननायालाय आं बेखौनो खिन्थानो फैदों आं बेयाव उद गाजा बेखौ खिन्थानो बेहाय फैलायनांगौ आरो बे हाग्राबारियाव फैबाय नोङो फाग्लि मानसियानो एकदम फाग्लि मारलै नोङो दे आं फाग्लियानो जाथोसै आरे मेयर नाथाय बाथ्राया ओरैबायदिना अबावथो खिन्थागोन आं फनावबो रायलायबाबो मानसि दङ आंथ' हाबायावथ' ओरैबायदि मानसिया नोंथ' मिन्थिखायो दा सोरबा नुबा मा सानगोन दे ओइ बाथ्राखौ बांद्राय बैथिं लांनाङा नोङो दिल्ली बम्बाइथिं दे ओमफ्राय मा खोथामोन ओमफ्राय बुं दा हाथरखि बेबे आंखौ नागिरगोन ना अरायथो थाखासिगोन माखौबा अबाव गोमाजानो गिबावदोंलै बियो खम गोमाजानोखि आयु हाबाब एकदम खान्दाला थान्दा जाखाया दाना जिबायदि जाबायहाय नोंबो मेहेर नै जाम्बि मालाबा नोंबो सोरखौबा मोजां मोनबा मोनथिगोन ना माबोरै नाङो मोनथिबाय आंबा दिनै बेसेबां हेपि आंनि सनाजों जेन बै गोजौनि हाथरखियानो आंजों दङना दा औ नाथाय सोरबा नोजोर लगायगासिनो सोरबा नोजोर लगायगासिनो नों दाबो गासिबो बाथ्राखौ बहा मोनथिजोबो मेहेर आयु माबा नै आंथ' ओरैनो खिन्थादोंना खिन्थायासो सानदोंमोन नाथाय आं नुबाय खोनाबाय ओमफ्राय गोसोआव जाबायदि दुखु मोनबाय आं मेहेर ओरैबायदि दुखु मोनबाय आं हाथरखिखौ मा बुंदों ओमफ्राय मानि थाखाय दुखु मोनखो मा होनबावनो मेहेर बे खानाय गोमोआ मा जायो नोंनि ओइ मोदैयाबो फैथारासै र' एसे खुदैखौनो फुनना लानोसै आं फैसे मेहेर जोबोद दुखु मोनदों मिन्थिगौ ना आङो मायाव थाबथादोंमोनलै आङो बे खानाय गोमोना मा जायो बे नोंनि आइ जायो नामा सोरनि बाथ्रा बुंदों नों आइनि मा होनो बे खानाय गोमो माने माया आन्टि मेहेर हिन्जाव गोदानखौनो ओरैबायदि बुंबाय जोबोद गोसोआव नांथावथाव नोंथ' मिन्थिगोन ना मिन्थिया जाम्बा जाम्थाबो जाहैबाय नालाय माने नोंथ' गोसो सिंनि बाथ्राखौबो मिन्थिला बे नोंखौ बुंदोंखि आंनि मेहेराबाया नोंखौ मोजां मोनखाया हाथरखि मा बेबायदि बुंदों आइया मेहेर आंथ' बुंदों ओइ हाथरखि लाजिरोङि निलाजि बे जिउआव नों आंनि हाबाखौसो मोनबाय बेबायदि फराय लानो हौवा मोननो रोङि आयु बेबायदि होनथारबाय आइया आरोथ' बुंदों मेहेर आंनि फिसालाया आंनि खोथाखौ मालाबाबो दाननो हाया नोंलाय सोर आंनि फिसालाखौ सिनो गोख्रै नों आंनि हाबानि जिउनिफ्राय ओंखारलां नङाबा आंनिफ्राय बांसिन गाज्रि सोद जानो नोंनि थाखाय ओरैबायदि बुंबाय आइया ओरैबायदि आरोथ' बुंबाय मेहेर आंनि फिसालाया आंनि खोथाखौनो बिमानि खोथाखौनो दाननो हाखाया नोंलाय मासै आं ओरैबायदि मोहिनी होनानै लाखाबाय आंनि फिसालाखौ जेन बे आंखौ मालाबाबो बिमानि खोथाखौ न' बुंनो हाया मेहेर नों होजामारदों मोहिनी माया आन्टिया बेबायदि बुंदों नोंखौ नोंलायनो माबा मोहिनी जाना बिमानि खोथाखौनो दाननो हालानो बेबायदिसो होनबावबाय आंखौ बेबायदि बुंदों नामा बियो आं जि दुखु मोनफाबायहाय आं मा होनबावनो नाथाय आंहाथ' जेबो मोन्थायबो गैया जाहैबायना आं खिन्थाला नामा मेहेर नङाबा आंहासो माबा दाय जालाबायगोनदांहाय मा बुंबावा र' आं नोंनो दिन्थिनोसै नाय मेहेर दाथ' नों आंनि बुंनायखौ फोथायाबो जानो हागौना बेखायनो एसे माने मबाइलाव रेकर्ड खालामना लास्लाबनो हाबाय आं नों गावखौनो एसे सानगोना माखो हाथरखि आंनि फिसालायाखि नोंखौ गोसोथोबाय थागोन नोंजों थाफाबाय थागोन नामा बियो आरोथ' नोंलाय लेखाबो रोंजोबा फराबो रोंजोबा एसे जाम्बि टाइपबो अब्ला आंनि आदायालाय नोंजों सानबेसे रायजो जानो हानो दे सानसे नङा सानसे जेनेबा बारा गोबावबो जोरखानाय नङा गाबोननोबा बरिं मोनलांगोन मेहेर आबाया अब्ला नों मा खालामगोन हाबा जानायखौ लानानै दुगा जाबाय थानोसै आरो गावनि नोंनि फिउचारनि थाखाय बुंदों आङो
दानो जुदि नों गोजान जाखाबा उनाव जेबो प्रब्लेम जाला आरो आबैयालाय जि एक नाम्बार फाल्थुखा मिथिदों नों हाथरखि एक नाम्बार हिनजाव फाग्ला आंनि आबा मेहेरा औ नंगौ दा एसे एनै नोंखौ मोजां मोनदों आरो नाथाय सानबेसे नै मेहेर जिबायदि बाथ्रा बुंबायहाय अब्ला आं मा खालामगोन दे हिनजाव फाग्लासो मेहेरा हिनजाव फाग्ला नोंखौबो एकदम लाइफ टाइम गोसोखाना दे मोजां खालामासै आइ नोङो आंनि बाथ्रा एरना होबाय नों हाथरखिनो आंखौसो हिनजाव फाग्ला बुंदों नोङो दानाय ना गावनि बिहामजोखौ सोरबा बिदि बुङो मोजांसो बुंनो नांगौ